हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एचएस स्टुडिअ इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों गोदान आपडेट। बेनो जाहैबाय पीएम किसाननि गोदान आपडेट फैदों लोगोफोर। पीएम किसान सम्मान निधि योजनानि पीएम किसाननि फैसा मोननाय नंला नोंथांमोना मोनथाम खामानिखौ मावनानै लायाबा। बेनो जाबाय आधार कार्ड, इकेवाइसि, लेन्ड डकुमेन्ट। थाबैनो खालामनानै ला लोगोफोर। आरो बेखौ माबोरै खालामो जों फै सावरायलांदिनि आरो नोंथांमोनजों फारि फारि सावरायनानै खिन्थागोन आं बेनि सोमोन्दै। फै बिदिबा जों नायलांदिनि, गोबाव खालामा लोगोफोर। डिपार्टमेन्ट अफ एग्रिकालचार आसाम बे फेसबुक पेजाव बिथांमोना मोनसे गोनांथार आपडेट फोसावदों लोगोफोर। जायफोर बिथांमोना एसामिस फरायनानै रोंगौ बिथांमोना फरायथिनो हागोन। बेहाय मा फोरमायदों बेनो जाहैबाय नटिसा लोगोफोर दाख्लै। दाना आं नोंथांमोननि गेजेराव फरायथिनानै होगोन। बेनो जाहैबाय गिबियावनो नोंथांमोना आधार कार्ड लिंक खालामनांगोन। नाथाय आधार लिंकखौ जों गोदो गावबा गावनि मबाइलावनो खालामोमोन। नाथाय बिब्दि हानाय नंला। नोंथांमोना CSC सेन्टाराव थांनानै मावहैनांगोन। आरो लोगोसे मोनसेया जाहैबाय लोगोफोर इकेवाइसि। इकेवाइसिखौ गावबा गावनि मबाइल नाम्बारजों मावदोंमोन। नाथाय बेखौबो नोंथांमोना हानाय नंला। बेखौ आरो 3 नाम्बारा जाहैबाय नाथायबा गावबा गावनि हानि सोमोन्दो थानाय डकुमेन्ट्सखौ जेरक्स खालामनानै नोंथांमोना जिल्लानि एग्रिकालचार अफिसाव हैनांगोन। अब्लासो नोंथांमोना बे पीएम किसाननि नेक्स्ट इनस्टलमेन्ट मोननो थानाय फैसाखौ मोननो हागोन होननानै बेहाय बिथांमोना फोरमायनानै होदों। दा नोंथांमोना बे जि होदों बेखौ मावाब्ला फैसाखौ मोननो हानाय नंला। बेयो दाख्लै बिथांमोना 29 डिसेम्बरावनो बेखौ फोसावनानै दोनदोंमोन। मायाव? एग्रिकालचार डिपार्टमेन्ट अफ एग्रिकालचार आसाम होननाय मोनसे फेसबुक पेजनि जोहै। आं भिडिअ खालामनाया एसे लेट जादों। नाथायबा आङो बेफोरबायदि आपडेट लाबोथाराखैमोन। आं जबनि माखासे आपडेट होबाय थादोंमोन। एबारनिफ्राय आं बेफोरबायदि आपडेटखौ लाबोबाय थासिगोन लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो हागौमानि शेयार खालामनानै हो। जाहाथे बे भिडिअखौ मिन्थिनानै बयबो बेफोरबायदि जायफोर बिथांमोना पीएम किसाननि फैसा मोनो बिथांमोनाबो बेफोर खौरांखौ मिन्थिनानै बेफोरबायदि लिंकखौ गावबा गावनि जिल्लानि एग्रिकालचार अफिसाव थांनानै मावहैयो आरो फैसाखौ मोननो हायो। बयबो गावजों गाव सहाय होलायदो। बेनिखायनो हागौमानि शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम। आं बेफोरबायदि माखासे गोनां आपडेटफोरखौ आं नोंथांमोनजों लानानै फैबाय थागोन आरो सावरायफैबाय थागोन। एसेनोसै। खुलुमबाय लोगोफोर। भिडिअखौ शेयार खालामगोन आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै एसेनोसै। गोजोन्थों, खुलुमबाय।